Sigang jodoh, sigang jodoh. Selesai dulu, selesai. Masih mulai ini biar रायजो राजा नोंथांमोन दसे दै जहम जों रेलिया जागायसिगोन जों सारमोना सफैखाजोब्बाय दिनै बिटिआर गोजोन मोनसे बर'नि थामथि एकर्ड बे थामथि एकर्डखौ लाबोनानै जोंनि मानगोनां माने एबसुनि बारग' आफादगिरि दंफैयो बेहाय एनडिएफबिनि माखासे हान्जाफोर दंफैयो दैदेनगिरि बिथांमोना दङ सारमोना दङ दा बे हान्जा सुरनायखौ जोंहा फ्लेग अफजों जागायनो मोनसे समनि जोंनि सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि रुपनाथ बर' सार दङ दा सारखौ दिनैनि जि हान्जा सुरनाय बे हान्जा सुरनायखौ जे माने दुलाराय बर' फरायसा आफादनि फ्लेगजों बिथांखौ बेखेवनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय बिनि सिगां हान्जा आफादनिफ्राय बिथांखौ आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय एबसुनि आफादगिरि हिसाबै सागान होनाय प्रमद बर' बिथाङा नुजाफैदों आरो लोगोसे जोंनि एनडिएफबि ग्रुपनिफ्राय जायफोर सागान होदोंमोन बिथांमोना थोंजोङै फैनो हायाखैबाबो गुबुन गुबुन लोगो बिथांमोना फैदों सासे फैबावदों दा बिथांमोनखौ जोङो जोंनि सालबारि कलेजनि फिल्डआव बरायनो हाबाफारि लादों आरो दा बे हाबाफारियाव जों बेनिफ्रायनो हान्जा सुरनानै लांनायनि हाबाफारि लादों आरो बे हान्जा सुरनायखौ आङो फ्लेग अफजों जागायनो थाखाय आगान सुरबाय गोजोन्थों NDFB long live! NDFB long live! NDFB long live! BTR welcome! BTR welcome! BTR welcome! Borai nó đâu đây borai đó. 같이 오는 거 괜찮아. Oi, Rusak, kurang lah, kurang naik, kurang ni. Apa sih bayi sih, bayi?
BTR Zindabad, Zindabad, Zindabad. BTR welcome, welcome, welcome. Pramod Bora welcome, welcome, welcome. Pipirenga welcome, welcome, welcome. Bibodosa welcome, welcome, welcome. Bilaitun welcome, welcome, welcome. Zigi Ulam welcome.